दिनै बेवहाय सेन्ट्रेलि आसाम गभर्नमेन्टनि दैदेननायाव दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 30 मार्चखौ आसाम सरकारा दिनै शंकरदेव कलाक्षेत्रआव बेवहाय सेन्ट्रेलि खुंदों आरो बेजों लोगोसे जोङो मिथिनायाव गोबां दाब दाब जायगायाव कलेज इउनिभार्सिटि ओमफ्राय फरायसालिफ्रावबो खुंदों आरो माखासे फसंथान माने गोबां फसंथान क्लाब बायदिसिनायावबो माने फालिनाय खबर मोनफैदों आरो गोदान दिल्लीयावबो गाजा गोमजायै फालिनाय खबर मोनफैदों। दा गोजोनथाव बाथ्रा बेनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनानै आसाम सरकारा बे 30 मार्चखौ फरायसा सान हिसाबै बिथांमोना फोसावबाय आरो बियो रायजोआरिब्लाबो बियो हारिमायारि माने थाखोआव थांसिगोन बायदि जोङो आसा लाखिदों आरो हारिमायारि बेखौनो बुंदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु सानस्रि जिउ सानस्रि आरो बिनि मावथाय आरो बिनि जिथु मिशन एन्ड भिजन बे जाहाथे यां जेनेरेशननि गेजेराव गोसारो आरो समाजाव शान्ति सम्प्रति लाबोनायावबो गोसारो आरो मोनसे फरायनायनि जिथुनिखि माने आंगोथि बे जाहाथे फरायसाफोरनि गेजेराव बियो फैयो आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु गुबै सान्थौ बिथाङा जुदि बर'नि थाखाय सांबादिक अधिकार बर'फोरनि थाखाय सांबादिक अधिकार आरो थांना थानायनि थाखाय बिथाङा जुजिदोंमोन सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे पिस एन्ड ट्रेंकुलिटिनि गेजेरजों बिथाङा डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामनानै माने साप्रेस एन्ड अप्रेस जानाय बे कमिउनिटिखौ बे हारिखौ बोखांनानै मुलुग दरबाराव मोनसे हारि हिसाबै सिनायथि होनो थाखाय बिथाङा नाजालांदोंमोन आरो बिथाङा सासे नन भायलेन्स फोथायगिरिमोन। बिथाङा हिंसाखौ अराय माने मुगैयोमोन। नन भायलेन्स महात्मा गान्धीनि नन भायलेन्स बिथाङा बे बिथिंजों खारनानै दिनै बिथाङा सोमावसारदोंमोन आरो फरायसा समनिफ्रायनो बिथाङा बिराद मेरिटरियासमोन आरो बियो जों मिथिनायाव एमइ स्कुलाव फरायनाय समावनो बे इंराजि बुङोमोन आरो सक्ति आश्रमाव जेला बियो हाइ स्कुलखौ फरायो बियो 2 लेटार मोननानै अंक आरो एडभान्स अंक 2 लेटार मोननानै बियो जोबोर माने रांखावरि आंखालखौ नेवसिनानैबाबो बे कटन कलेजाव फैनानै बियो फरायफैदों आरो कटन कलेजाव फरायनाय समाव बियो माने बेयावबो माने लेटार मोनदोंमोन आरो फिजिक्सआव बे मेजर लानानै अनार्स लानानै बियो माने बिएससि डिग्रिखौ लायो आरो बियो गुवाहाटी बुहुम फरायसालिनिफ्राय एमएससि डिग्रिखौ लायो आरो बै समावनो बियो मोनसे जांख्रिथायारि लाबोनो बर'फोरनि गेजेराव मोनसे जांख्रिथायारि लाबोनो मोनसे नेशनेलिस्ट फिलिंनि गेजेरजों हारिमायारि फिलिंनि गेजेरजों माने जातिखौ खौसे खालामनो गोजोन खालामनो जौगाहोनो थाखाय बिथाङा सानदोंमोन आरो बिथाङा गवालपारा जिल्ला बै समाव आनडिभाइडेड गवालपारा जिल्लानिबो आफादगिरि जादोंमोन आरो गुवाहाटीयाव जोंजों लोगोसे बिथाङा बिदांस्रि मुंनि मोनसे माउथपिस माने गुवाहाटी डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु माउथपिस बेनि बियो एडिटरमोन माने सम्पादकमोन आरो बिनि उनावहाय बियो इनकाम टेक्स अफिसाव साख्रिबो मोनदोंमोन बिराद मेरिटरियास हिसाबै आरो उनावहाय नुबाय जे बर' हारिनि अलखद समाव माने नुजाथिनाय माखासे जेंनाखौ सुफुंनो थाखाय जोंनि गासैबो बर' रायजो राजाफ्रा बै समाव बिपिएससि दानानै बा गुबुन हारिमायारि आफादफ्रा खौसे जानानै बेखौ 1986 मायथाइयाव मे दानाव 29निफ्राय 29 माने अक्ट'निफ्राय 31 मे 1986 मायथाइयाव रौता सारिआलियाव बिथांखौ आफादगिरिनि बे बिबानखौ होनाय जादोंमोन आरो बिबानखौ लानायनि उनावनो बिथाङा माखासे डेम'क्रेटिक माने मुभमेन्ट खालामनायनि लाहार फाहार खालामदों आरो बिथांनि गोख्रों दैदेननायावनो 92 चार्टार अफ डिमान्ड दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 92 चार्टार अफ डिमान्डखौ खालामनानै बिथाङा माने जोबनायाव सेपारेट स्टेटनि खोथाखौ बुंदोंमोन आरो सेपारेट स्टेटनि खोथाखौ बुंनायाव बिथाङा बर' हारिखौ दैदेनदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनदोंमोन आरो बिथाङा मोनसेल' खोथा बुङोमोन जे नेशनेलिस्ट फिलिं थानांगौ आरो
नलेज इज पावार फरायनायनि गेजेरजों जोङो सोलोंथाइ लानांगौ आरो सोलोंथाइखौ बियो जोबोर माने गुरुत्थ' होयोमोन सासे गुरुत्थ' होग्रा सासे सुबुंमोन आरो सासे बिराद माने हारिखौ एखे गोसोनिफ्राय मोजां मोनग्रा समाजखौ मोजां मोनग्रा सासे सुबुंमोन आरो दिनै आसाम सरकारा गमामायै सासे बिराद सासे डेडिकेटेड मानसिखौ बिथाङा दिनै बे आसाम गभर्नमेन्टआ 31 मार्चखौ बिनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनायजों लोगोसे माखासे माने बिथांखि फोसावदों आरो बे बिथांखि फोसावनायनि गेजेरजों इयं जेनेरेसना फैबाय थानाय माखासे बिथांमोनहा थुलुंगाथि मोनगोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ आरो सानस्रि आरो मिशन एन्ड भिजनआ जाहाथे गोजोर जायो बेखौनो जों आसा लाखियो। बेखौ माने रिकगनिसनाथ' ओरैबायदि आसाम गभर्नमेन्टआ रायजोआरि भाबै रिकगनिसन होदों नाथाय जोंना क्रेडिट गज टु द बड' ससाइटि आरो फेमिलियाबो मोनसे माबागोन गोजोननाय फैगोन आरो जोंनि बर' समाजाबो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासैबो बर' रायजो राजा गोजोननाय फैगोन आरो बेखौ मोनसे डेडिकेसन हिसाबै लानानै जोङो रायजो सोरखारखौ साबायखर बावनांगोन आरो जों इयुननि हाबाफारियाव जों आसा लाखियो जाहाथे बेयो कन्टिनिउ जायो। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।